खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। भारतनि जिडिपिआ 6.7 जौखोन्दोसिम खमायदों। रासियाया इउक्रेनाव फिन गाग्लोबनायाव सा 59 सुबुंनि जिउ खहा। कंग्रेसआ मोन 25 रायजोआव केयारटेकार आरो एसिस्टेन्ट केयारटेकार थिसनदों। गसाइगावआव बदियापुर जाब्रबथायखौ लानानै दुंहाव थासारि, कारजों बुथारनो नाजानायनि अजद। गसाइगाव सोहोराव मडेल सिनेमा हल लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। हेर'इनजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो मोननाय जादों। लामा जाब्रबथायाव सानै बाइक सालायग्राफोरा गोब्राब जोखोम। रां जाख्ल'ग्रा साथाम सुबुंफोरा गुवाहाटी पुलिसनि आखायाव ग्रेप्तार। अर नांनानै सानै बैसोगोरा सुबुंनि जिउ खहा। गसाइगावनि श्रीरामपुराव इउपिपिएल दोलोआव 6,000निबो बांसिन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय जयनिं जाफैदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। भारत हादरनि ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट सुंद'यै जिडिपिआ सोलिफु बोसोरनि गिबि 3 दानाव खमायदों। सोलिफु राङारि बोसोरनि एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव भारत हादरनि जिडिपिआ खमायनानै 6.7 जौखोन्दोआव सौफैबाय। सिगांनि मोनबा 3 दानारिनि उनाव बियो गिबि खेबनि थाखाय हादरनि जिडिपिआ बेबायदि खमायदों। नोजोर होनो गोनांदि सिगांनि राङारि बोसोरनि गिबि 3 दानारियावबो जिडिपिआ 8.2 जौखोन्दोसिम खमायदोंमोन। बेनि उनाव दिसेम्बराव हादरनि जिडिपिआ 8.3 जौखोन्दोसिम बारायफिनदोंमन। नाथाय जिडिपिनि बेबायदि थुलुंगाथाव बांनाया गोलाव सानसिम थायासै। सनिबारखालि फोसावजानाय एप्रिल, मे आरो जुनाव जिडिपिनि हारा 6.7 जौखोन्दोल'। बेनि सिगां माखासे 3 दानारियाव जिडिपिनि बांनाय हारा 7 जौखोन्दोमोन। रिपर्ट बायदिब्ला बे समाव हादरनि जिडिपि खमायनायनि जाहोना आबाद बिथिङाव स्ल'डाउन जानाय। आबादाव जिडिपि ग्र'थ रेटआ 3.7 जौखोन्दोनिफ्राय 2 जौखोन्दोसिम दावख्लायदों। दिहुनथायाव बांनायनि हारा 7 जौखोन्दोनि साखाथियाव दङ। बेबायदिनो मोब्लिब गेस, दै जगायनाय आरो गुबुन मुलाम्फा गोनां बिथिङाव बांनायनि हारा 8.6 जौखोन्दो। नाथाय हटेल, हान्थामेला, फोनांजाबनाय बायदि बिथिङाव 4 जौखोन्दोसिम खमायदों। अब्लाबो सोलिफु राङारि बोसोरनि जोबनायसिमाव बेनि हारा 7 जौखोन्दोसिम बांनो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ रासिया दावबायनायनि उनाव इउक्रेन दावबायनायाव रासिया इउक्रेननि दावहाया बेयावनो जोबनो हासिगौ होननानै बुहुमनाङै सावरायनाय जादोंमोन। पुतिना दावहा फोजोबनायनि खौरां लानानै मदिआ इउक्रेन दावबायदों होननानैबो गोबाङानो सानदोंमोन। नाथाय बेबादि साननायफोरखौ सैथो नङा होननानै फोरमान खालामनानै गोख्रोंसिनै गाग्लोबनायनि इसाराखौसो होदों रासियाया। रासिया आरो इउक्रेन मोन्नैबो हादरखौ सावरायनायनि टेबुलाव लाबोनो नाजाबाय थानायनि गेजेरावनो रासियाया इउक्रेननि गुबुन जायगायाव फिन गाग्लोबदों। बे जाथायाव सा 6 गथ'साफोर आरो आइजोफोरखौ लानानै सा 59 सुबुङा जिउ गोमादों होननानै फोरमायदों। रासियानि गाग्लोबनायनि उनावनो इउक्रेना फोसावनाय सावगारियाव गंसे गेदेर एपार्टमेन्टआव अर नांनाय आरो जखम जानाय सुबुंफोरखौ बोखांनाय नुनो मोन्दों। ओरैहाय बे जाथायनि उनाव इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्किया नेट' हादरफोरखौ रासियायाव हाबनानै गाग्लोबफिननो खावलायदों होननानैबो फोरमायदों। अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगेआ 30 आगस्त शुक्रबारखालि हादरनि मोन 25 रायजोआव केयारटेकार आरो एसिस्टेन्ट केयारटेकार थिसनदों। कंग्रेसनि गाहाय नेहाथारि के.सि. वेणुगोपालआ सागान होनाय प्रेस बिबुंसारनि जोहै मोन 25 रायजोआव कंग्रेसआ केयारटेकार आरो एसिस्टेन्ट केयारटेकार थिसननायनि बागै फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि एसिस्टेन्ट केयारटेकार महरै प्रिथिराज सारथेखौ थिसनफिनदों।
सार्टेजों लोगोसे जितेन्द्र बाखेलनोबो एसिस्टेन्ट केयारटेकारनि बिबान होदों। काजिरङा लकसभा बियाबाव कंग्रेसनि टिकेटआव बादायनाय आरो सरपटारनि बारग' एमएलए रजलिना तिर्कीखौ उरिष्यानि एसिस्टेन्ट केयारटेकार महरै थिसनदों। बेबायदिनो गुबुन गुबुन रायजोनि थाखायबो कंग्रेसआ केयारटेकार आरो एसिस्टेन्ट केयारटेकार थिसनदों। बबेखानि दोलोनि आफादारि केयारटेकार महरै नीता डिसूजा, नवीन शर्मा, नीरज कुंदननो बिबान होदों। दोलोनि एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट केयारटेकार महरै सुशांत मिश्र आरो मनोज त्यागीनो बिबान होदों। रिपर्ट बायदिब्ला अल इंडिया कांग्रेस कमिटिया ट्रेजारी, कम्युनिकेशन एंड पब्लिसिटी, प्रेस, कांग्रेसनि आफादगिरिनि मावख', इंडियन ओवरसीज कांग्रेस आरो एक्सटर्नल एफेयार्सआवबो सुपारभाइजार आरो को-सुपारभाइजार थिसनदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव पुलिस थानानि 1 नं भदियागुरिनि थागिबि मौज मण्डलआ अजद होदोंदि थांनाय 28 आगस्ट बुधबारखालि मोनानि 6 रिंगासोआव गंसे थार कारा बिथांखौ खारसि बिस्रियै बुथारनो नाजादोंमोन। AS01 FB 4036 नम्बरनि थार कारा गोसो जानानै मौज मण्डलनि बाइकखौ सौग्रावदोंमोन। जाउनाव बाइकनिफ्राय गोग्लैयो आरो जोखोम जायो। जाब्रबथाय खालामग्रा सुबुङा जाबाय 2 नं जौमा गामिनि थागिबि सालेमान शेख। सालेमाना गोसो जानानै गारिखौ बिनि सायाव गारहरनो नाजादोंमोन, नाथाय खाफाल गोनांदि खारखोमालाङो। जाब्रबथायनि उनाव सालेमान शेख मण्डलनि सानदांथिया आरोबाव रोखा जादोंमोन, मानोना बिथाङा सिगाङावबो बेबायदि जाथाय खालामबोदोंमोन आरो गोबां सुबुंफोरखौ जोखोम खालामदोंमोन। मौज मण्डलआ बे जाथायखौ लानानै गसाइगाव पुलिस थानायाव FIR होदों। अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ जाथायखौ नायबिजिरनानै जाब्रबथायाव सोमजिहोनाय गारिखौ जब्द खालामनायनि मुङाव थारनि बिगोमा सालेमानखौ खादों। बेनि गेजेराव नायबिजिरग्रा पुलिसआ बुंदोंमोन दि बेयो मोनसे गिदिर जाब्रबथायमोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोराव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गसाइगाव नोगोरनि बारलाम्फा सिनेमा ससाइटिनि बानजायनायाव फावखुंगुर टिकेन्द्रजित एबा जालाख'नि गोसोखांथियाव गंसे मडेल सिनेमा हल गायसनो। बेजों लोगोसेनो फोनांजाबनाय गंसे नोगोरारि आगु थागिबि एबा सेनियर सिटिजेन्स एसोसिएशननि थाखाय गंसे जिरायसालि न' लुखांनो थाखायबो अन्थाइ खाम्फा बेखेवो प्रमद बर'आ। बे सिनेमा हलाव खालि सिनेमा नायनायल' जानाय नङा होननानै फोरमायदों। लोगोसेनो बेयाव जथुमा, सेमिनार, मेल मिटिं बायदि बायदि हाबाफारि खुंफुंनायनि राहा थागोन आरो बेजों रायजो राजाफ्रा गोबां मुलाम्फा जागोन होननानै फोरमायो प्रमद बर'आ। गुवाहाटीनि बायजो ओनसोलफोराव सुनिबारखालि एन्टि नारकटिक्स अपारेशन खालामनायनि गेजेरजों गंसे सन्देह खालामनाय गारिनिफ्राय गासै मोन 19 फिसा फिसा बाक्सुनि हेरेन जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ ग्रेप्तार खालामनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जराबाद पुलिसआ गंसे AS25J 3055 गारियाव बेफोर ड्राग्सफोरखौ लानानै थांदों होननानै संदाननायनि गेजेरजों मिथिनो मोननायनि उनाव पुलिसफोरा गोख्रों सिग्रोमनायनि उनावनो दिनै फुंनि 7:30 रिंगासो समाव गारिखौ जब्द खालामनो मोननाय जादोंमोन। सिग्रोमनायनि जाहोनावनो बैफोर ड्राग्सफोरखौ मोननाय जायो आरो बेनि बिबांखौ गासै 262 ग्राम होननानै फोरमायथिनानै होनाय जायो। लोगोसेनो बिखौ नगावनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय समावनो हमनो हादोंमोन होननानै पुलिसआ फोरमायथिदों। पुलिसआ ग्रेप्तार खालामनाय सुबुंखौ काछार जिल्लानि सनाय पुलिस थानानि सिङाव थानाय सा महनपुर गामिनि सुल्तान आहमेद लाक्सकार 45 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। गुवाहाटीनि गणेशगुरी फ्लाइअभाराव लामा जाब्रबथायजों गावजों गाव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव सानै बाइक सालायग्राफोरा गोब्राबै जोखोम जायो। बे जाथायनि उनाव जायगानि पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। बेनि अनगायैबो थांनाय मोनायाव गणेशगुरी फ्लाइअभारावनो गंसे गोख्रैयै फैनाय बलेर'आ गंसे मटर साइकेलजों सौग्रावनायनि जाहोनाव साथाम सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला रेजिस्ट्रेशन नाम्बार AS25G 8420 गंसे बलेर'आ
गंसे बाइकआव गाखोनाय सानै सुबुंफोरखौ उनथिंजायनिफ्राय सौख्रांफैनायनि उनाव आरोबाव साखाथिनि डिभाइडाराव सौग्रावहैबावदों। बबेखानि बे बाथ्रायाबो थारदि बोलेर' गारि सालायनाय समाव ड्राइभारा जौ लोंनायमोन ना लोङाखैमोन बेखौ थि मिथिनो मोननाय जायाखैमोन। गोख्रों सोदोब खोनानायनि जाहोनाव जायगानि सुबुंफ्रा जाथायसालियाव थांनानै पुलिसनो खौरां हरनाय जायो आरो जोखोम जानाय सुबुंखौ GMCHआव फाहामथाय होनो दैथायहरनाय जायो। गुवाहाटी पुलिसा शुक्रबारखालि गोबां बिबांनि रां जाख्ल'ग्रा साथाम सुबुंफोरखौ ग्रेप्तार खालामनो मोननाय जायो। ग्रेप्तार खालामनाय साथाम दायनिगिरिफोरखौ मिन्टु दास, हेमन्त हाजरिका आरो बिजु दास होननानै सिनायथिनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला हिटाची कम्पानियाव खामानि मावग्रा बिसोर साथाम लम्पटफोरा थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो दासिमाव गासै 4 कौटिसो रां लुथिनानै लादोंमोन आरो बिसोरो 2024 नि 30 मेनिफ्रायनो खारखुमानानै थादोंमोन। बबेखानि अजय बिश्वनाथ मुंनि सासे रां जाख्ल'ग्रा दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनायनि उनावनो पुलिसफोरा रां जाख्ल'ग्रा बिसोर साथाम लम्पटफोरखौ ग्रेप्तार खालामनो मोन्दों। बङाइगाव जिल्लानि बासबारि बाजाराव शुक्रबार मोनानि समाव गिदिर अर नांनायनि जाहोनाव बिसि फिसाय खामथारजानाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बाजारनि गंसे साहा दखानाव उन्दुबाय थानाय समाव हरखाबै जोंब्लावखाङो, जायनि जाहोनाव बिसोरो खारग'नो हास्लाबैनि थाखायनो खामजानानै दुखुनांथावै जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ दुलाल भट्टाचार्य आरो बिनि बिसि कौशल्या भट्टाचार्य होननानै सिनायथिनाय जादों। दुलाल भट्टाचार्यनि दखानाव अर खामनायनि अनगायैबो गासै गंथाम दखानखौ खामनानै सिलिंखार जादों आरो लाख रांनि मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जायो। माखासे समनि उनाव दमखल गारिया जाथायसालियाव नुजाथिफैनानै गोसारलानानै थानाय अरखौ हुखोमोरनो हायो। बबेखानि गेस सिलिन्डारा अर नांना बेफ्रुनायनि जाहोनावनो साखाथियाव थानाय दखानफोरा अरा गोसारलांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बेन्दोंआव गोग्लैनाय श्रीरामपुर सामागुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय 6,000निबो गोबां UPPL राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसे जर'खा आलासि हिसाबै बाहागो लाफैदों रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी, बिटिआरनि MCLA माधव सेत्री, EM उइलसन हास्ता आरो गोबां UPPL मददगिरिफोरा बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ रायजोनि सिगाङाव BPF राजखान्थि हान्जाया सोरखाराव थानाय समाव हा गैजायै सुबुंफोरनो खालि 15,000ल' हानि फोरमान बिलाइ होनो हादों, नाथाय UPPL सोरखारा बोसोरब्रैयाव 1 लाखनिबो गोबां हा गैजायै सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होनो हादों आरो न' गैजायै गोरिब नखरफोरनो खमैबो 2 लाखनिबो गोबां सोरखारि न' होनो हादों होननानै फोरमायदों बिथाङा। लोगोसे UPPLजों दैदेनजानाय बिटिआर सोरखारा 4 बोसोराव हानायमानि जौगानाय खामानि मावनो हादों होननानै फोरमायबावदों बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।